लोगोफोर फैसालिया फैफिनबाय आलाय सिलाय जानानै फैफिनबाय USA निफ्राय फैफिनबाय होनना बुंदों सोरबा माने तामसा फुर्ति खालामदों आरो मानसिफोरा जे इनसाल्ट खालामदों बेखौ जे USA निफ्राय फैफिनबाय इउनाइटेड स्टेट्स अफ आमेरिकानिफ्राय फैफिनबाय सोरबा बुङो इउनाइटेड स्टेट्स अफ एसियानिफ्राय फैफिनबाय सोरबा बुङो इउनाइटेड स्टेट अफ आसामनिफ्राय फैफिनबाय माने इनसाल्ट खालामदों आरो बहुत मानसियानो जायखिजाया मोनसे क्लिप नुदों बे क्लिपा रियेल ना नंखाय बेखौ आङो माने प्रमाण होनाया नोंथांमोननो नाथाय बेवहाय नुनो मोनदों बिथाङा माने गावनि न'आव गिदिंना फैफिनबाय जेनेरेलि बेबादि जायफोरा खारोना बै मानसिफोरखौ आं गिदिंना फैफिननाय जोबोर खम नुदों आरो एकदम रेयार आरो नाथाय फैसालि ब्रह्म बिथांजोआ फिन गिदिंनानै फैफिनदों बे आसरित आरो गोमोथाव आरो बोरैबाबा मोजां मावदों बिथांखौ आं बाख्नायगोन खारन बिथाङा जायफोर खामानि मावदों बेथ' गोरोन्थियानो गासैबो नाथाय गिदिंना फैफिनदों जे बेयो सबसे माने मानिनांगोन आरो जानो हागौ बे बाराव माने बिखौ इसोरा ओरैबायदि पानिशमेन्ट होबायना बे बाराव बियो गावखौ माने फोसाबसिगोन खोमा बिनिखायनो आं बुंगोन हायोबा बिनि हौवाया बिखौ एक्सेप्ट खालामफिननाया मोजां जायो आं बेबायदि बुंगोन खारन आगोलनिफ्रायनो बियो बेबायदि गोबां गोरोन्थि मावबोदों बेबायदि जोङो मिडियायाव नुगासिनो थादों जुदि एसेबां गोरोन्थि मावसेयावबो जुदि हौवाया बिखौ आगोलनिफ्रायनो जुदि एक्सेप्ट खालामबोबाय थादोंबा बे बारावथ' बियो फाइनाल गोरोन्थि मावदों जाय गोरोन्थियाव बियो ओरैबायदि धाक्का जादोंना जानो हागौ फिउचाराव बेबायदि बियो जानाय नंला खोमा बे खनसेयाव निमाहा होनानै बेखौ एक्सेप्ट खालामबा मोजां जायो आरो सानै गथ' दङ बै सानै गथ'आ बिमानि अनगायै माबायदियै माने सोलिगोन स' बिफाजोंल' जाया बिमा बिफा सानैबो थांना थानायावनो जुदि सासेया जुदि बेबायदि गथ'निफ्राय साइड जाना थायोबा बै गथ'फोरनि जि माइन्डसेट मेन्टेलिटि बेयो मा जागोन एसे माने डेभेलप जानायाव प्रब्लेमबो जानो हागौ स' गोबां बिथिङै माने मोनसे गाज्रि फिला मोनसे थाबाय थागोन अपमानजनक मोनसे फिलिंआ बिसोरनाव थाबाय थागोन आरो स' गासै गोरोन्थिफोरखौ एक्सेप्ट खालामनानै फिन लाफिनोबा जानो हागौ संसारा थिग जासिगोन खोमा बे बाराव खारन जोङो जाबायदि नुबाय थादों मिडियायाव स' बै हिसाबैबा बियो बेबायदिनो खा होनना बुंदों आरो गोबाङानो बेबायदिनो खा बिनि आखल आखुआनो बेबायदिखा फार्स्टनिफ्रायनो गोदोनिफ्रायनो स' थेवब्लाबो बिनि हौवा बिखौ एक्सेप्ट खालामनानै लादोंमोनबाथ' गोबां बार निमाहा होदों स' बे खनसेयावबो बिखौ निमाहा होनानै जुदि संसारखौ थिग थाक खालामोबा मा थिग बे बाराव बियो बेबायदि गोरोन्थि मावनानै नंला खोमा गोबाङानो बुङो संख्रि जानाय मोसौआथ' नङा होमबा संख्रि जानाय मोसौआथ' नाथाय मा थिग जाबायदि बिनि माने बडि लेंगुवेजखौ नुदों जाबायदि बिनि मोखांनि जि आकृति बिखौ जाबायदि नुदों ना बेयावथ' माने ओरैबायदि आं मोनसे फिलिं खालामदों बियो माने रिलाइज खालामनाय बायदि नांदों आरो रिलाइज खालामा बुंनाया दे मडार्न जुगनि मानसिथ' रिलाइज खालामनायनि एक्टिंबो खालामनो हागौ बेबायदिबो जानो हागौ स' बेयो रिलाइज खालामदों ना खालामाखै बेखौ बुंनाया नाथाय नुनायाव एसे माने रिलाइज जानाय बायदि नुदों आरो बायग्लिजोबनाय बायदि नुदों आरो मोखांनि फेसनखौ नायनानै नोंथांमोनाबो क्लिपखौ नुदों निश्चय स' बे क्लिपनिफ्राय नोंथांमोना मा आइडिया खालामो बिनि हौवाया मा बेखौ एक्सेप्ट खालामफिननांगौ आंनि बायदिबा खालामफिननायानो दरकार जागोन बहा थांगोन बे दा बेथ' गिदिंनानै गावनि न'आवनो फैफिनदो गिदिं गिदा माने गावनि न'आवनो फैफिनदो नङा होमबा स' गावनि न'आव फैफिनदोबा बै न'निफ्रायथ' बिखौ होखारनो हानाय नङा बहा थांगोन बे दा होखारबा बै हौवाजोंसो थांनानै बे संसार जानो हाखाला बेथ' गोरोन्थि मावखाबाय नालाय बेबो फ्रडसोबा स' फ्रड मानसि दा बोरै थांबावनो स' बै मानसि थांबाथ' बिनि जिउआ आरो खैफोदसो जाबावगोन स' मोनसे बाथ्रा दं 100ता मोसौ जायोबा मोसायाबो थैयो स' फैसालि ब्रह्मनि बिथिङाव बेनो जादों बे गोबां बेबायदि गथाय खालामबोबाय आगोलनिफ्रायनो सिख्ला बैसोनिफ्रायनो बेबायदि माने फां फं बेबायदि माने थगाय थसि बेबायदि माने गाज्रि खामानिजों लिप्त जाबोदोंबो जानो हागौ जायाखैबो जानो हागौ दासो जानोबो हागौ स' गोबाङानो बुंदों बेबायदिखा नाथाय बेबायदिखा ओरैबायदिखा बेखौबो जों बुंनो हाया नङाबो जानो हागौ बे ओरैनो बांसनायबो जानो हागौ नाथाय नोंथांमोना बुं लोगोफोर दा बिनि हौवाया बिखौ एक्सेप्ट खालामनांफिनगोन ना नांफिना आंनि बायदिबा एक्सेप्ट खालामनांगौ खनसेबाव बिखौ चान्स होनांगौ मानोना बियो बहा थांगोन बिनि जिउआ मा जागोन बै गथ' सानैनि जिउआ मा जागोन स' बेबायदि आरो बै गथ' सानैखौ गोदान हमना ला बिनि जि गिबि हौवा बेबो गोदान हिन्जाव लाबबाबो बे संसाराबो इमान थिग जाखानाय नङा बेबो बाथ्रायाबो रोखा स' गाज्रिबाबो मोजांबाबो जिहेतु बिखौ एक्सेप्ट खालामबोखाबाय थादोंमोन स' बे बारावबो एक्सेप्ट खालामनाया मोजां जागोन आं बेबायदि सानो दै नाथाय एक्सेप्ट खालामनाया जाबाय बिनि हौवानि आखायावसो बिनि आखायावसो आरो बिसोर सानैनि आखायावसो बेयाव जोंहा जेबो बुंनो हानाय मोन्थाय गैया बुंनो गोनां गैया बे जाबाय आंनि साइक'लजिखौ बुंदो आंनि मोनसे साननायखौ बुंदो आंनि मतामतखौ बुंदो जे आंनि बादिबा बेबायदि खालामनाया मोजां स' ससियेल मिडियायाव जि नुदों बेनि रेफारेन्सखौ लानानै आं बुंदों बियो ओरैनोखा बिनिखायसो आं बुंदों आरो ओरैनोखाबा माबोरै एक्सकिउस होबाय थादोंमोन सिगांनिफ्राय अब्ला दाबो एक्सकिउस
आरो बेबाराव बिखौ आरो नायबाव मानोना नेक्स्ट जुदि बेबायदि गोरोन्थि खालामबाथ' बियो आरो माफ गैया नङा होमबा नेक्स्ट बेबायदि जुदि गेदेर गोरोन्थि खालामबा बिखौ माफ होनानै लाब गैया स' बियो जाबायदि माने रिलाइज जानानै फैनाय बायदि नुदों क्लिप्सआव बै क्लिप्स बादि बा माने बिखौ जोङो ओरैबायदि नांदों बेयो बेबाराव आरो बेबायदि गोरोन्थि मावनाय नंला खोमा बबेखानि भिडिअ फुटेजखौ नायनानै रावनि बे केरेक्टारखौ नोंथाङा जाज खालामनो हाया बेखौ बिजिरनो हाया बा बिनि रियेलिटिखौ नोंथाङा दिहुननो हाया स' फैसालि ब्रह्मआ थारैनो माने सोलायनानै गोसो सोलायनानै गोसोआ गोथार जानानै गावनि भुलखौ बुजिनानै मोजां मानसि जानो थाखाय गिदिंना फैफिनदों जानो बेखौथ' जों बुंनो हाला जुदि बेबादि जादोंबा बेखौ चान्स होनाया मोजां बा बेबायदि जादों जाया बेखौ मिथिया खनसे चान्स होनानै जुदि नेक्स्ट बेबायदि नुयोबा बिनि एक्सना गुबुन जागोन स' बेवहाय रायजो राजाया निस्सय बेखौ बिसार खालामगोन मिटिं खालामगोन बुंनाय बादिब्ला बेखौ माने न'आव हाबनो हायाखै बेबायदि बुंदों निस्सय न'आव हाबनो मोनगोन इयो गोबां रुल्स दं बर' गामिफोराव बर' हारिफोराव माखासे बाद नियम दंना बै बाद जुदि बाथौआरिबा आरो गुबुन धोरोमारिबा गुबुन जागोन बेबायदि उद्धार खालामनायनि उनावसो बियो हाबनो मोनगोन बा उद्धार जानायनि उनावसो बियो स' फिन बै न'खरनि मानसि जाफिननो हागोन बेबायदि माखासे नेम निति दङ जुदि बाथौआरिबा आरो गुबुन जुदि धोरोमारिबा बिनि नियमफोरखौ मा आं मिथिया स' नोंथांमोना बुजिबाय आं मा बुंनो नागिरदों स' फैसालि ब्रह्म बिथाङा जाय गोरोन्थिखौ मावदोंमोन लाइफआव निस्सय दिनै बियो फिल खालामदों जे लाइफआव सबसे गिदिर गोरोन्थिखौ बियो मावबाय आरो बे गोरोन्थिया बिनि मान सन्मान स्टेटास बिनि जि इग' अहंकार गासैबो खनसेनो माने बालाहायाव गफबोजोबखादों आरो दासो मिथिदों आरो बियो अपमाना मा बुस्थु गोबां मानसियानो गोबां इग'आव थायो सोरबा बुंनाय सोरबा माबा बुंनायफोरखौ आं खाथिर खालामबाय थाया बेफोरखौ आं सानबाय थाया बेबायदि गोबां इग'आव थायो आरो गोबां अहंकाराव थायो आरो बेफोरखौ आं खाथिर खालामा नाथाय माब्लाबा ओरैबायदि सम फैयोना बै सानखालि नोङो गाव माने ओरैबायदि फिल खालामगोन मानो जोंनो सन्मानखौ नांगौ मानो जोंनो स्टेटासखौ नांगौ मानो जोंनो समाजनि नोजोराव बयजोंबो मोजां मोनजानायखौ नांगौ बयजोंबो मोजां होनजानायखौ नांगौ बै बाथ्राखौ माने बुजियो आरो मोनसे समाव आरो बै सानखालि बुजिनायनि बै सानखालि जेब्ला बुजिगोन ना बिनि सिगां खिन्थु बेखौ साना आरो नाथाय जे सानखालि बुजिबाय बै सानखालि गासैखौबो खोमाजोबना लायो आरो थिग फैसालिनि बिथिङाव बेनो जादों स' फैसालि ब्रह्म बिथाङा बैखिनि गावनि स्टेटास मान सन्मानखौ जुदि मोजाङाव लाबोफिनोबा खमसे खम 10 बोसोर नांगोन 10 बोसोर मोजां मानसि जाना दिन्थि गावनि गथ' गथायखौ मोजां खालामना दिन्थि हौवानि थाखाय फेभराइट जाना दिन्थि समाजनि थाखाय फेभराइट पार्सन जाना दिन्थि मोजां खामानि मावना दिन्थि माने लाइफआव बहुत गोरोन्थि मावबाय खारन जोङो जारिमिनाव नुयो बेबायदि गोबां गोरोन्थि मावनानै लास्टआव गोरोन्थिखौ बुजिनानै मोजां मानसि जानाय बेबायदि गोबां एग्जाम्पल दं संसाराव स' बेबायदि जाना दिन्थि आरो फिन जुदि एसे नर्मेल फैनायनि उनावनो जुदि फिन सोरबा सासेजों कानेक्सन जायोबाथ' बेथ' नों संख्रि जानाय मोसौनो गोलैगोन ना स' अखा हादों सखाया गियान होदों ओइ मोख्रा नोङो आखाइ आथिं दं मानो बाहा मोनसेखौ बोआ बेबायदि बुंनायाव रागा जाना नोंसो आंखौ बिदि बुंदों सखानि बाहाखौ बिसिजोबना होबाय बोखारजोबना गारना होबाय थिग जुदि बेबादि जाफिनोबाथ' अब्लाथ' इउसलेस पार्सनानो होननांगोन बेखौ स' नोंथाङा जेसेबां नंखायनि दुनिया बानाया मानो जेसेबां थगायनायनि दुनिया बानाया मानो बै दुनिया मायाबादि दसेनि थाखायल' आरो बै मायाखौ जुदि सैथो नामनि पावारा जुदि फैयोबाना बेखौ दसेनो गैया खालामगोन आरो बै मायानिफ्राय नोङो मा अपमान जानानै ओंखारबोनांगोन थिग बेनो जादों बिदिब्ला नोंथांमोना बुजिबाय जोबनायाव फिन बुंगोन हायोबा बिनि हौवाया बेखौ फिन एक्सेप्ट खालामनांगौ आरो बेखौ खोथानांगौ जे फिउचाराव जुदि बेबायदि खालामबावोबा नों आउट स' बेबायदि बबेखानि बे हौवानि सायाव आरो बे जाबाय आंनि मतामत नोंथांनि मतामतआ मा कमेन्ट्सआव होबानो जाबाय